लोगोफोर नैबे जाबाय गिबि भिडिअ हाबनायनि उनाव निजा जोङो नै बाजैयानि हिन्जाव नै हेल' 1 2 3 गो खावलिनाय लोगोफोर नै दायो हाबाया मैया जोबलांबाय माबाया रिसिपसना दिनै दायो जों नै आनबक्सिं खालामगासिनो नै मा उथिदों मा उथियाखै नै नैबे दख'नाखौ फाननोसै दख'ना दासान्दि फार्स्टनो दख'नाखौ लाबोग्रोदो दख'ना गस्लाफोरखौ ओमफ्राय नायजोबाखै आरो दंबावो बहुद दंबावो न' गंसे उथिदो खिन्थु बहुत उथिदो उथिनायालाय ओमफ्राय निजा उथिदो जोंनिया निजा उथिदो फट' ओमफ्राय निबोर फट' गासैखौबो आं सारियै देखायलांसै दे औ मोजां माथो आंनि सनाया आदसा मिलायगोन ना लोगोफोर मिलायगोन ना थेंक इउ सोर होदो कमेन्ट खालाम दे जाय जाय भिडिअ नायदो सोर होदो कमेन्ट खालाम थेंक इउ स' माच वाव वाव सोर होदो कमेन्ट खालामबा असा बुंदों आङो नायदोबा आरो भिडिअखौ नायदोबा आरो ओमफ्राय निजा दोङो नै मायो तुबु मायो हेल' तुबुजि ओमफ्राय आदै ओमफ्राय मम्मी जागासिनो मम्मियानो फैगासिनो हाबा लाजिना दे लाजिना ओमफ्राय नै जा बिहावनि गिफा मा होनो गामसा बरिया ओमफ्राय माबा उथिखो गामसा गांब्रै ना दे दख'नाफोरा सिथलायबाय दख'ना सिथलाय लाबोलायबाय नै दख'नाफोरा नै आधा सोबाय सिङाव सोबाव आधा सोबाय ने नै सिङाव नि माबायाव बिसिनायाव दा बिहावनि गिफ्टफोरा नै ड्रेसिं आयना नैबे जाबाय गद्रेज नैबे जाबाय सफाया बिराद बोरैया माने सफाया एल साइज नैबे खिन्थु दिनै जाबदो आरो निखिना मोननै जाबाय गासै मोनबा पिस दोङो आरो टुक्रेसिया निखिनाव दोङो नै नैयाव मोनसे 1 पिस आरो 2 पिस गासैजों निटि मोननै इटि मोननै गासैजों माने ज' खालामबा माबा जागोन आरो एल साइजनि सफा जागोन आरो नै माबा डाइनिं टेबोल नैबे चेयारफोरा माने जेबो सिदोल खालामनाय जायाखै मियाफोर माने ओरैबायदि बिजोबो निफ्राव मानसि उन्दुदो थ' बेनिखाय माने जेबो सिदोल खालामनाय जायाखै आरो थ' बेनिखाय जास्ट साइड खिथिदों आं ओमफ्राय खिखोदों दालाय उनफोराव मोजाङै खिथिनोसै ओमफ्राय नै मेनआ जाबाय नै जोंनिया बिसना नै बिसनाया लोगोफोर बिसनाखौ बोरै नुदो कमेन्ट खालामदे फट' थानायखाय एसे खोबदो बेबायदि ओइ मायबो खालामना फट'खौ बिसनाया नै लोगोफोर बोरै नुदो कमेन्ट खालाम दे सोना होदो दे दे जामुं नङा ने फाइनालि माय वेफि मनुजि ओमफ्राय निखौ होदो जोंहा गौरब भाई गौरब जोंनिया नै गोदोनि लोगो जोंनिया बहुत गोदोनि लोगो इउनिभारसिटियानो जा ओइस एस नङा डिग्रिनिफ्राय लोगो जों ओमफ्राय निखौ होदो जोंनिया निदुवानि खासे आदै थेंक इउ स' माच आदै ओमफ्राय निखौ होदो दैमालु थेंक इउ स' माच दैमालु नै जोंनि मेम'रिफोरा नै सिगांनि मेम'रिनि नैबे जाबाय दैमालु ओमफ्राय नै सिगांनि नैबे 2016 2015 फोरनि फट' आरो नै बंफां गाखोनाय नैबायदि बंफां गाखोनाय बेबायदि आरो ना नै थ' नै ओमफ्राय निखौ होदो जोंनिया कपिल दा जोंनिया सिंगारा कपिल दा थेंक इउ स' माच आदा बोरिया होदो नै जे आफा बोरै बाथौनि थेंक इउ स' माच मोजाङै माने फट' सुनो जों दरखार जायासै आरो थेंक इउ स' माच नोंथांमोननि अननायाव कपिल दा दासान्दि नै बेबायदि जागासिनो उसुगाफोरा बेयावबो दं आरो ओइ न'आव गंसे दोङो बेखौ दर्शन देखायगासिनो आं निखिया बिराद मोजां जादों किउटि नैबे जाबाय बिराद माने नियाव लाइट दंलायो आरो ना नै नुदोंना बेयाव माने लाइट फिटिं खालामनांगौ निखिया आं मोजां स्मुथ नै नायदो आदसा थेंक इउ स' माच बिहाव होनना बुंनांसिगोन नै नियाव बिराद टाटा माबाया सिंनियाव बिराद गोरा आरो ना नै बारा गोरा मटा एकदम माने पावारफुल आरो नै मोनसे बावगारबावदोंसो नैबे जाबाय नै आलना ओमफ्राय आलनानि सिङाव बक्स दंबावो ना नियाव दोननो हागोन आरो नियावनो जदोंमोन खैनाया नियाव सफायाव थ' बेबायदि फुलखौलाय बोखारनानै दङ थ' नै दासान्दि खालाम जागासिनो मोजां बरिया गुसु बार इसोरनि अननायाव आफा बोराइ बाथौनि अननायाव जेबो जायासै आरो फार्स्टनो आफा बोराइ बाथौखौ खुलुमहरनांसिगोन थ' लोगोफोर नायदो उसुरगाफोरा नैजा नै गासैबो बेसेबां उथिबाय आरो नै बिसना थ' नै थिगानो बहुत उठिदों बहुत आंनि थाखाय बहुत खिना बहुत मेलेरिया बहुत जादा है आरो ओइ माथिबा लांबावबायसो दङबाथ' मैया फुर्ति जादोंमोन जागायानो दोनो जागा गैला नै मानसि उन्दुनांगोना बेनिखाय एसे साइड खालामबाय माथि लांबावबाय नै बेसेबां निथिबो दोङो बेबायदि आरो ना बेसेबां अननाय मोन्दों आरो सानजाया मानसि फैदों गासैदो मानसिफोरनि बे
रानग्राफोरनि बायदिबा 2500निफ्राय 3000नि गेजेराव मानसि जादों माने 2500निफ्राय 3000 लासै मानसि जादों आंनि हाबायाव आरोना बहुत हिउज आंनि थाखाय बहुत हिउज माने थेंक इउ स' माच बिसोरखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननि अननाय बियो नोंथांमोननि अननाय थेंक इउ स' माच आरोना एसां जे फैदों एसां गोजाननिबाबो फैदों सम गैयाबो माने दिनथ' बहुत हाबा दङ होमबाबो माने आंनि हाबायाव जे सम इसेबाबो सम मिलायनानै नुजाफैदों बेनि थाखाय थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय दे थेंक इउ स' माच थ' आंनि हाबाया बेबायदि जाना थांबाय मोजाङै थांबाय थ' माथो होनबावनो नै आंनिया खारगासिनो लोगोआ नैखौ लोगोफ्रा आङो 2012आव फरायदोंमोन आंनि आखाइजों फरायदोंमोन बिदि 2012आव मोनसे बिजाब दंमोन ना मोनसे बिजाब दङमोन जेखिजाया बावगारबाय मा बिजाब बिनिफ्राय बेखौ नायनानै आं बेखौ फरायदोंमोन आरोना ओमफ्राय बिनिबा बे समावनो 2012आवनो काटनि भार्जन मोनसे फरायदोंमोन आं नै खेख्रा गिलिबाय जालाय नैबे जाना दोङो बुस्थुयो थ' नै आरो नैबे ब्रुस खालिफामोन नैबे उरांगारिमोन बायजोब्बाय थ' बेबायदि आं बिराद इन्टारेस्टमोन आरो सिगाङाव काटनि बुस्थु बानायनो एबा आर्टआव इन्टारेस्टेडमोन आरो थ' लाइफ चाइल्डहुड टाइमनि नङा होमबा 2012 एसेबां सिगांनि दिनैनिफ्राय 13-14 इयार्स सिगांनि आरोना थ' नै बेनिखौ होदो जोंनिया अमृता थेंक इउ स' माचलै दा अमृता माने नोंथांखौ मिया माने मोजां बारा माबा खालामनो हायासै आलासि सिबिनो हायासै माने बहुत माबा जाबायना बिजि जाबायना थेंक इउ स' माच होनायनि थाखाय मा बिबार बियो थारमाने बियो मा जागोन बियो जिखि जाया मोनसे बिफां बियो कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथाङा नायदोंबा दे भिडिअखौ दे थेंक इउ बेबायदिनो अननाय होनायनि थाखाय दासान्दि जागासिनो नै नीचे दोङो भासु बर हेलो नमस्कार माई सेल्फ वासु तो आप सब कैसे हैं तो गुड मॉर्निंग सबको तो अभी हम लोग खा रहे थे क्या बोलते हैं सीरा खा रहे थे ना हाँ सीरा कष्ट मिला कल हाँ कष्ट मिला नहीं कष्ट नहीं मिला है हम लोग ने एंजॉय किया है बहुत किया है ना यहाँ पे भिंडो है गुमै कष्ट मोनसिगोन नामालै गैया बे एक्सपिरियेन्स दङ इफोर एक्सपिरियेन्स दंखायो जाखानाय टिकेन्द्रजित बर' दे खुलुमबाय आं गैया बिथाङा मोजाङै मेनेज खालामना होदों खिन्थु बिथाङा गुवाहाटीनिफ्राय फैनाबाबो मोजाङै मेनेज खालामना होदों दे थेंक इउ बिजा दोङो नै आरो मेंजोब्बाय नामा ना मेङाखै मेंजोब्बाय ने दै मेंजोब्बाय नामालै माबे मेंदो नामा होनदों मिया खानो हरसे उन्दुनो मोनखायाखै लै सिखौ नेनाया नेनाया केराहि सेल केराहि सारायफोरखौ नेनांदों माने दादिया साराय थायोना रायजोफोरा थांजोब्बाय दादिया हारसिं नेनांदों हराव उन्दुनो मोनाखै हरसे बेबायदि आलायना जायो दालाय फेमिलि मेम्बारफोरा टाइम नै जोंनिया सिख्लाफोर दं इखि मेट्रिक पास खालामनो हाबाय मा क्लास मोनखो दालाय मा क्लास मोनखो क्लासआना ओइ दा नाम लगायथ'वाखै गोरलै मा जादों सिरा दय दे मा क्लास मोनखो आंनिया मा क्लास मोनगोन दे खान्था कलेज जासिबो ओरैथिबो स्कुलाव थाङाखै जालायबाय हाथाय दंखायो न'लै हाथाय दंखा दासो 6 बोसोर हाथाया बायहांदों जेनेबा आरो बिराद जमोनलै हाथायानो लोगोफोर दासान्दि एखम माहाल जागासिनो बेबायदि माहाल लोगोफोर दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै नङा होमबा थ' जि हायो लोगोफोर देखायबाय आङो नेक्स्ट भिडिअ बिदिनो दैलि भिडिअ फैगासिनो थ' बेबायदिनो दैलि भिडिअ फैगासिनो अननाय होबाय थाबानो जाबाय जाय साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय आरो ना मानोना हाबानि उनाव बोरियानो बाजिजों आंजों बोरिया ट्रेभेलबो फैगोन 1 by 1 भिडिअ दैलि फैगासिनो आरो ना थ' बेनिखायनो लोगोफोर साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय दे जायखिया खालामाखै दे थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बाय बाय